हासारखौ माबायदि होनांगौ नायबानो जाबाय मालसिंखौ बेबायदि बोखारनांगौ नाय नै दा बे हासारा मा होननानै नोंथांमोना सोंनो हागौ बे हासारा हाय लोगोफोर आसा खालामदों नोंथांमोन साफ्रोमबो मोजाङैनो दं आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ आङो लानानै फैलायबाय आङो दाख्लि नोंथांमोननो खोन्थादोंमोन जे जिथुनाखि दैज्लाङावहाय जोगोनारखौ गायोब्ला मा प्रफिट दं आं बेखौ खोन्थादोंमोन बेनिफ्राय नोंथांमोना गोबाङानो बे भिडिअआवहाय गोबां कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना आंनाव सोंहरदोंमोन जे बे जोगोनारखौहाय फिथाइनि थाखाय गायदोंना बिजौनि थाखाय गायदों होननानै स्पेसियेलि आङो नोंथांमोननो दिनै बेखौनो आङो खोन्थानो सानो जे बे अफ सिजोनाव गायनाय जोगोनारखौहाय जोङो मोनबैसे पार्टआवहाय जोङो बेखौहाय प्रडाक्शन जोङो खालामनो हायो आं बिनि बागै लाबोगोन जेरैहाय बिजौ आरो फिथाइ आं बिनि बिसय लाबोगोन बेनिफ्राय बेयावहाय माबायदि हासारफोरखौहाय मेनटेनेन्स खालामनांगौ अर्थात हासारफोरखौ माबायदि होनो नांगौ आङो बिनि बिसयबो नोंथांमोननो दिनैहाय बे भिडिअखौ आं लाबोनो सानदों कन्टेन्टआव थांनायनि सिगां नोंथांमोननि सिगाङाव मोनसे खोथाखौ आं बुंनो सानबाय आङो खोब बे साननैसोआवहाय आङो भिडिअ लाबोनो हायाखैमोन आङो माखासे अनलाइन ट्रेडिंआवहाय आं गोबां बेस्थतानि थाखाय आङो बे भिडिअफोरखौ आं लाबोनो हायाखैमोन दा आङो अनलाइन ट्रेडिंनि गेजेरजोंबो माखासे रांफोर खामायगासिनो दङ दा नोंथांमोनाबो जुदि अनलाइन ट्रेडिं खालामनो सानोब्ला नोंथांमोना आंनो पार्सनेलि आंनावहाय कन्टेक्ट खालामनो हागोन बा आंखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आं नोंथांमोनजोंहाय पार्सनेलि आङो रायलायगोन आरो नोंथांमोना मोजाङै आर्निं खालामनो हागोन आङो दासान्दि बे अनलाइन ट्रेडिंनि गेजेरजोंहाय माखासे रोजा रांफोर आङो बेयावहाय आङो दासान्दि खामायगासिनो दङ बेयावहाय खुनु उइथड्रलनि प्रब्लेमबो गैथ'वा दा नोंथांमोनाबो जुदि अनलाइन ट्रेडिं खालामनो सानोब्ला नोंथांमोना आंनियाव कल खालामबानो जाबाय आङो बे ट्रेडिं अर्थात बे एप्सनि बिसय आङो नोंथांमोननो जेबो आङो बुंथिनो सानासै दा नोंथांमोना आंनाव पार्सनेल कन्टेक्ट खालामबानो जाबाय दा बै समाव फै जोङो भिडिअखौ जोङो जागायलांनि नायदो नै बागाननि नुथाया बानलुबो एफा एनै होफादों खिन्थु बानलुआ एसेबां मानि सुबिदा जायाखिसै जोगोनारा बानलुनि हासारखौ जाजोब्बाय आरोखि नायबानो जाबाय नै नायनि ओरैबायदि माने हेभिखा ओमफ्राय बेयावहाय जिथुनाखि गेजेर गेजेरावहाय खासि हाग्रा बनाय नुदों बिनि खामानियानो जाहैबाय अखा बोथोराव जुदि बिजौआ एसे माननानै बिजौआव जुदि हाया बुसारनानै नाङोब्ला बे बिजौआ माने खारनो थान आरो हाया बिनिफ्राय बेबायदि हा नांनायखौहाय उसुबिदा आरो फाननोबो दा बेनिखायनो हा नाङिनि थाखाय बेबायदि बे हाग्रा खासिखौहाय बनानै होनाय जादों आरोखि दा बेबायदि खालामबा मोजां जायो नायनि नायबानो जाबाय नै माबायदि गायनायखौथ' आं बार बार नोंथांमोननो खोन्थाखादों 1 फुटावहाय गायनाय जादों आरोखि 1 फुटाव गायनाय जादों नै खाख'नो हाया दै खाख'नो हाया एकदमबारे बेसेबां खानो आरो साननैजोंनो बे बिजौखौ खानो गोनां जायो बैथिंबो दङ बैथिंना एसे गोरलै गोरलै आरो दा जिथुनाखि नोंथांमोना बेयाव जे जोगोनार नुदों बेखौहाय दासिमाव खनथामसिम बिजौखौ हानाय जाबाय आरोखि दा बिजौ हानाया माबायदियाव हानांगौ आं नोंथांमोननो खोन्थानो नै बेयाव नाय नै दागो दं दै नै बेयाव खनसे खननै खनथाम हाबाय दै दासिमाव बिनिफ्राय नैबेखौबो साननैनि उनाव हासिगोन अर्थात बे साननैनि उनाव गैयाब्लाबो 2.5 फुट 3 फुट जागोन आरोखि दा 2.5 फुट 3 फुटावनो बेखौ हानांगौ जायो गुदियावनो अर्थात बिजौखौ माने लावहोनो नाङा मानला होनो नाङा आरोखि बिजौनि थाखाय बिनिफ्राय बिजौ हाखांनानै जोङो मा खालामनांगौ जुदि जोङो बिजौआव जुदि जों मोजां प्रडाक्शन जोङो जुदि दिहुननो सानोब्ला जोङो बिजौ हाखांनाय लोगो लोगो जों बेयाव माखासे हासारफोर जोङो होनांगौ गोनां जायो दा आं खोन्थानि माबायदि हासारखौ जोङो होनो नांगौ फै बिदिबा जोङो नायनि नै होगासिनो दं ओरैहाय प्लास्टिकखौ एसे बोखारग्रोनो गोनां जायो नै बेबायदि बोखारदो बोखोदो बेनिफ्राय सिङाव सारहरदो आरोखि
हासारखौ माबायदि होनांगौ नायबानो जाबाय मालसिंखौ बेबायदि बोखारनांगौ नाय नै दा बे हासारा मा होननानै नोंथांमोना सोंनो हागौ बे हासारा जाहैबाय बार्मि कम्पस्टजों डिपिजों बेखौहाय मिक्स खालामनाय जादों आरो बिनिफ्राय बेखौहाय 24 घन्टानि सिगांनो मिक्स खालामनाय जादों बिनिफ्राय होनाया जाहैबाय प्लास्टिक बोखांनानै गुदि गुदियावहाय नायनै एसे एसे बेबायदि सारनाय जाबाय आरो ना पुरा रिं हासारबो होननाय जागोन आरोखि बेखौहाय नै बेबायदि औ बेबायदि होनो नांगौ बैथिंबो होगासिनो दं नायनो नाय आरो बिफांनि जिथुनाखि साइस्थ' बिफांनि साइस्थ'आबो नायनो ओरैबायदि माने ग्रिनखा नायबानो सिनायगोन नोंथांमोना ओरैबायदि मोजांखा आरोखि दा बेनिफ्राय आरो मोनसे खोथाखौ आं नोंथांमोननो खोन्थानो सानो हायोब्ला जोगोनारावहाय नाइट्रजेनखौहाय एसे गोबां बिबांनि जोङो होनो नांगौ अर्थात नाइट्रजेननि जिथुनाखि हासारफोर थायो जेरैहाय स्पेसियेलि सरकारि हासार हिसाबै इउरिया थायो बेनिफ्राय बे इउरियाखौथ' नोंथांमोना डाइरेक्टलि बेखौहाय गुदियाव होनानै होनो हागोन आरोखि जुदि मोजां नाइट्रजेन जुदि होनो हायोब्ला थाब थाबनो बिजौआ लावगोन आरोखि बेनिखायनो नाइट्रजेना मेनटेनेन्स जों खालामथारनांगोन आरो बिनिफ्राय मोनसे खोथाखौ नायनैबाव जुदि नाइट्रजेनफ्रा एसे खम जालाङोबा बिलाइआ नै बेबायदि बोराय नुयो बेनिफ्राय बेबायदि जायो आरो ना नायनो एसे देखाय बेखौ खाथियाव बेबायदि जायो दै बेबायदि जायो नैफ्राव नायनो साइस्थ' जाया आरो बेनिफ्राय जेराव नाइट्रजेना मोजां बिबांनि जुदि मोनजादोंब्ला बिफाङा नायनो बेबायदि आरो साइस्थ' बेयाव जेबो गैया आरो अर्थात बेयाव हासारा बिराद मोजां गोग्लैदों आरो बेयाव जेबो समस्या गैया आरोखि दा जों बेखौहाय जेब्लायबो जोङो थाल लानो नांगौ दा बिनिफ्राय इउरियाखौ नोंथाङा होनो हागोन बेखौहाय नोंथाङा डाइरेक्टलि गुदियाव होनानै होनो हागोन बेनिफ्राय आरो गुबुन माइक्र' निउट्रननिबो नोंथाङा होनो हागोन जेरैहाय स्प्रे हिसाबैहाय जेब्रास बिनिफ्राय सामरास गोबां बेबायदिनो मार्केटाव एभेलेबेल दं माखासे माइक्र' निउट्रननि दा नोंथांमोना बेफोरखौबो होनो हागोन आरोखि दा नायबानो जाबाय दा नैबे साइडना 21 दिन जाबाय 21 दिन 21 डेज नै बेखौ खनसे हाजेनबाय आरो नै नायदो बेनिफ्राय नैबेबो हाजाबाय दै बिदि लावबानो हानांगौ बेबायदि लावबानो हानांगौ आरो साननैजोंनो हानो नांगौ आरो ना बेबायदि हानांगौ नायबानो जाबाय एसे उन सिगां गायनाय जादों आरो दै उन सिगां गायनाय जादों आरो बिनिफ्राय नैबे खमावबो नैबेना बावाखै 10-15 दिन जाबाय आरो दै बियो नै जाबोहांबाय नैबेबो 10-15 दिन बिराद हेल्थि जाबोखादों आरो बेबायदि नोंथांमोननि गोसोआव मोनसे सोंलु जाखांनो हागौ जे बेबायदि बिजौखौ खनबेसे हानो हायो होननानै बिनिफ्राय आरोबाव बिजौ हाबा फिथाइ थायगोन ना थाया नोंथांमोननियाव बेबायदि गोबां सोंलु फैनो हागौ किन्तु आं मोनसे एक्सपिरियेन्स दङ मानो होनब्ला आङो कर'नानि समनिफ्राय लकडाउननि समनिफ्रायनो आङो बे खेथिखौ आङो मावदों आंहा मोनसे एक्सपिरियेन्स दङ बेनि सायावहाय बे जोगोनार आबादनि सायावहाय नोंथांमोना बिबार बारजासे बिजौखौहाय हास'बाय थानो हायो बिनिफ्राय फिथाइ थायनाय समावहाय नैबे बिजौनिफ्राय फिथाइ नुखागोन आरो फिसा फिथाइ बिनिफ्राय बिबार फैखायो दै बिदिनिफ्राय जेब्ला बेबायदि जायो अब्ला बिजौखौ हास'नाङा आरो दोनथ'नांगौ होमबानो बेयाव फिथाइया फैसिगोन आरो बिनिफ्राय बिजौ हास'नायावहाय फिथाइया माबायदि जायो होनना सोंलु जानो हागौ किन्तु आं मोनसे एक्सपिरियेन्सजों नोंथांमोननो आङो शेयार खालामनो सानदों बे सिउरिटि नोंथाङा जेसेबां बिजौ हागोन एसेबां फिथाइया बांसिन जायो आरो जुदि नोंथाङा बिजौ हास'बा फिथाइ थायनाय नङा सानब्ला बे जानाय नङा आरो खमसो जायो किन्तु बिजौ हास'नायावसो बांसिन प्रडाक्सन जायो बेखौ आं एक्सपिरियेन्स दं आरोखि दा नोंथांमोनाबो मावनो हागोन दा नैबे सिजनाव मावोबा साबसिन दासान्दि मथा मथि बिजौ मोनसेयाव थाइनै खरि मोनबा बिजौजोंहाय 10 थाखायाव फाननाय जादों आरोखि खाथुमनानैहाय दा मैया खादोंमोन आङो खोन्थानो हास्लाबासै आं बेलेग जायगायाव दंहैयोमोन दा नोंथांमोनाबो मावनो हागोन दा जेरावबो मार्केटाव बहुद डिमान्ड दंखायो आरोखि नोंथांमोननिथिंबो दंखायो नायबानो जाबाय किन्तु बेनो मेनटेनेन्सआ जाहैबाय नाइट्रजेनखौ एसे थाल लानो नांगोन आरोखि
स' जेब्ला एसे नाइट्रजेनखौ मोजां होनो हागोन अब्ला बिनिफ्राय बिजौआ थाब थाबनो लावबाय थागोन थाब थाबनो प्रडाक्सनखौ मोनबाय थागोन आरोखि स' गाइस आङो भिडिअखौ एसेबां मानि गोलाव खालामनो सांला आं एसेयावनो आङो दोनथ'बाय आसा खालामदों बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार थुलुंगानाय मोनबाय आरो नोंथांमोननियाव मोनसे कनफिडेन्स फैबाय बे आबादखौहाय मावनो हासिगोन होननानै स' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ